बयनिसिमबो खुलुमनाय बावहरग्रोनाय जाबाय। दिनैहाय जोङो जोंनि बिरहांगाव ओनसोल नाङैनो जोङो बैसागुखौ खुङै जोङो 50 बोसोर आगान होबाय। दा जोङो गल्डेन जुबलि जोङो खुंनो थांगासिनो दङ फैगौ 1, 2, 3, 4 बैसाग। दा बिनो जोङो दिनै लाइभ खुंसे गायसनजेननाय गिबि हाबाफारि जों बेखौ आखायाव लादों। बायदि बिथिंखौ लानानै जोङो बे गायसननाय हाबाफारिखौ लादों। दा आं बेखौल' खावलायनो लुबैदों जोङो ओनसोल नाङैनो जोङो बे माबाखौ रंजालि बैसागुखौ जोङो हारि धोरोम राजखान्थि जेबो फाराग लायालासिनो जों खौसे गोसोयै जोङो नैबे गल्डेन जुबलिखौ जोङो ओनसोलनाङै खुंनो आखायाव लादों। बिनि थाखायनो बयखौबो जाहाथे जोंनि बे खुंनो लानायाव रायजो राजा बयखौबो फैनानै जोंनि बे खुंनो लानायखौ जाहाथे मदद होफैयो बेखौ आङो खावलायहरग्रोनाय जाबाय। बेसेबांसो गामिनि नोंथांमोननि बे खुंफुं आफादाव ज' जायो दा जोंनि उजान बाजार ओनसोल बिरहांगाव ओनसोल हिसाबै जोंनि बेयाव बाहागो लागोरि गामि हिसाबै 14टा गामिया दङ। बोसोरफ्रामबो फ्राय लाबाय थानाय जायो। दा बे 14टा गामिखौ लानानै जोङो बे गल्डेन जुबलि जोङो खुंनो आखायाव लानाय जादों। नोंथांमोननि गिबि हाबाफारिफ्राव माबाफोर हाबाफारि लानाय जादों नामा? जोङो गिबि हाबाफारि बादियै जोङो मुलुग गाहामनि थाखाय ओनसोलनि गाहामनि थाखाय जोङो जग्य होग्रोगोन। बिनि उनाव जोङो फिरफिला उरायहोनाय हाबाफारि थागोन। बिनि उनाव जोङो कालसारेल रेलि लानो सानदों। ओमफ्राय फैनानै जोङो ओनसोल नाङैनो ज' सेमिनार मोनसे जिरायनो सानदों। हयथ' हैदिनखालि जोङो मेगाजिनबो बेखेवनाय जागोन। सनाथि बैसागु जोंनि मेगाजिननि मुङा हैदिनखालि बेखेवनाय जागोन। बेखिनि गिबि हाबाफारि। आरो हारिमु मोनाबिलिफ्राव माबाफोर देंखोगिरि आरो फावखुंग्रिफोर लिंहरनाय जादों नामा? हारिमु मोनाबिलि हिसाबै जोङो 1, 2 बिसोर बेयाव जोङो ओनसोलखौ लानानै जोङो कम्पिटिसन बायदि बिथिङाव लानानै जों कम्पिटिसन खालायनाय जागोन। बिनिफ्राय बैसागनि 3, 4 बेयाव जों बाहेरानिफ्राय देंखो खनगिरि आरो मोसाखावरि बिथांमोनखौ जोङो लेंहरनाय जादों। जेरै जोंहा प्रिस्मिता बिनानाव दङ, मनिसा मुसाहारि बिनानाव दङ मोसागिरि हिसाबै। मेथाइ खनगिरि हिसाबै जोंहा दङ जिसि नार्जारि, इलिसा बर' आरो जोंहा इन्द्रजित बिथां गुवाहाटिनिफ्राय फैगोन बिथांमोन दङ हारिमु मोनाबिलिखौ रंजाहोफैनो थाखाय। मोनसे गोजोनथाव खौरां। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।